आंनि बे गथ' सासेया मानो एसेबां अहंखार गैया होननायखौ मानो बुजिया। आं अबेनिफ्राय मोननानै बिसोरनो गोथाव गोथाव जाहोफैनो हाबाय थानो। जाहोगासिनो दङ आं सानफा एफा बुथुमबायनानै। मानो बुजिया बिसोर बिमा बिफानि खस्थ' खालामनायखौ। आंबो सानो सासे बिमा जानानै गावनि फिसाफोरखौ मोजां ओंखाम ओंख्रि जाहोनो होननानै। नाथाय आखाइयाव रां गरसेबो गैयाब्ला आं अबेनिफ्राय ना बेदर लानानै जाहोफैबाय थानो हानो। गावसोरबो जेबो खामानिखौनो मावथारा। मालायफोरनि फिसाफोरखौ नुबोला आंनि फिसायाबो बेबायदि जाब्ला हामगौ सानलायलाङो। ओइ खोनाबायना बिमा? हो बिफा? औ बिफा, साहाखौ आंनिबाव दोनफैदों, लोंफैदो। आयं मा ओंख्रि संखोब्रा? हा? ए आयं माबा खान्थाल बेगरजों मैथाजोंसो संदोंमोन आङो। ओमफ्राय आयं बहा थांनो ओंखारदो? माबालै आयं, दाखालिदि आं नोंसोरनो खोन्थादोंमोन ना आं मोनसे खामानि मोनबाय होननानै। दा बेयावनो थांनो ओंखारदों आङो। दाखालिनिफ्राय आं जइन जाबाय बे खामानियावहाय। ए दे आयं मोजाङानो जादों दे। ओमफ्राय बेथनफ्रालाय बेसेनो? माबा आयं, मा होनो 9,000 होनो नागिरदों बिसोरो आंनो मासावहाय। माने जानायखौ फ्रि होगोन आरोखि सानजौफुङावहाय। ओमफ्राय थानाय बेफोरबायदि जेबो सुबिदा गैथ'वा। दा न'निफ्राय थांलाय फैलाय खालामथ'नोसै। ओमफ्राय उनावहाय जुदि मोजां जायोब्ला मावबाय थायोब्ला आं हजोंहायनो खाथियावनो बबावबा रुम नागिरनानै लानोसैमोन आरो। दे आयं मोजाङानो जादों दे, मोजाङै मावलांबाय थाबानो जाबाय, मोजां जालांगोन बे। ओमफ्राय आयं जोंनि बे बाबुनोबो एसे खामानिफोर दङब्ला खोन्थाना होनाय। खामानिखौथ' आयं दा बुंथ'नो हाया, आंबो दा गोदानसो हाबनाय नालाय। आं उनावहाय खबर मोनबा खोन्थागोन दे। दे होमबा आयं थाथ'दो ना? दे आयं थां। आयं हयालाय मा खबर? बिदिनोसैलै आयं, माथो बुंबावनो, दङ मोजाङैनो। दे होमबा आयं। मालाय हनै खामानि मोनदों ना मोनदों बेरेफुंजानि थांनो ओंखारबाय खामानियावहाय। जोंफोरनियाबो बेफोरबायदि एसे साननो हानाय हरनो हानाय गोरों जानाय मोनब्ला न'खरफोरखौ एसे नायस'बायनो हागौमोन। साहाया लोंदो हनै गुसु जाजोबसिगोन बे, आं लोंखांबायमोन। फिसाफ्रानो सासेबो मोजां बुजियाखै बे न'आव। दे फिफा दा दोनथ'दो बेफोरखौ। ओमफ्राय फिफा, आं दहाय फुङावहाय बै आब' जयस्रिमोननिफ्राय माइरं एसे दाहार लायथ'दोंमोन। ओमफ्राय गावस्राबो एसे थेकना थेकखाय आं दा बेलासियाव फैफिनगोन होननानै बुंदोंमोन। दा नों हायोब्ला एसे सेरबासो लानानै फैदो। नायनोसै र' बिमा, आं दा बनखौ फाननो हागोन ना हाया। बनखौ फाननो हानायब्ला आं 10 केजिसो लाना फैखानोसै आङो। ओमफ्राय दा मोनायाव दंना गैया माइरङालाय? थख'सेल' दंमोन बिफा, दहाय आं बे आब'निफ्राय सेरसे लायदोंमोन नालाय। आं दा बेखौनो खावसे संनानै थख'से दोनदोंमोन आङो। दा नों लाबोयोब्ला बेजोंनो मिलायना संनोसै। फिसाफ्राबो थास' मैथा जानो बाथारबाय। माला आलु दालि दाउ अमा मोनजागोन होननानै रागा जोंलागासिनो दङ ओंखाम होनायावहाय। गावसोरबो जेबो मावथारा नालाय, ओंखायनो ओंखाम ओंख्रिखौनो गोथाव मोनजालाय लांला। जाथो बिसोरो बिदिनो, मोनजादोंना उदांनो मावा दाङा, मोनथों बिसोर बिदिनो। दे थांदो माबारनो, बना आङो बेवहाय खाखाना दोनखाबाय, नों लानाल' थांदो। दे आं थांनोसै माबारनो। ओमफ्राय मा दं मैगंफ्रालाय? दा बन फाननो हाबा लाना फैजोबसै आङो। फिसाला उन्दैया आलु ओंख्रि जानो लुबैदोंनो, आलु सेरसे लाना फैदो हायोब्ला। ओमफ्राय बानलुआ दाखालि गोरान लाबोनायानो दंखायो, नोङो आलुखौ लाबोबानो जाबाय। ओमफ्राय माइरंखौ हायोब्ला एसे नायनानै लाबोदो। दे आं थांसै होमबालाय बिमा। दे बिफा, आं एसे बैसिनावहाय माइरं जावनायनि एसे हाजिरा दंमोन, आंबो एसे खामानि मावस्रांनानै माइरं जावहैनानै थाइसेसो मोनबोयो खोमा, थांनोसै। माहाजोन बुरिया दा माइरं जावहैनायनि इंखुरफोरखौ नाङाब्ला बेखौनो लाना फैनोसै आङो। साननैसो बेखौनो माइगाब बासिनानै अन्थाइ बासिनानै संना जानो हागोन। अबे खाफाला राहुलजों सौग्रावफ्लांखो, दिनै गारनो सानबाबो गारनो हाला आङो। बेनि थाखायनो लामा सामा बयजोंबो सोंजानांगौ गोनां जाबाय आं लासिंसिंनो। न'आवबो रायजाबाय थायो आं बेनि थाखायनो। थाब फिसा मालाय फिसा गोनांखा हिनजावखौसो मोनहैबाय आरोना बेबो। मानसि मोजां नङा बेयो, मानसि मोजां नङा बे सुनिया। जेरावबो सान्थि गैला आङो बेनि थाखायनो। साननानैनो खर'आनो गाज्रि जाजोब्बाय आंना। लानांगौ ना लानाङा, लायाब्लाबो दाय, लाब्लाबो दाय। बियो थैनाया साबसिन जासिगोन आङो।
मा खि मोनजानायनि आंबो बेजों थांफ्लांखो थांदोंबाबो आं फट'खौ लाथारनाङामोन आङो बेजों माला फट' खेबखोमाखो बियो सिरि सिरिनो फाट फिसा साला आंनि लाइफ बरबाद खालामसिगोन बियो गासिबो सानसुलि होननायानो थिगखामोन बेखौ लानाङा बियो फालथुसो होनना बुंनाया नुखा खोनाखा मेगनानो आंना गोसोआनो मानो बेजों थांफ्रांखो दाना आं गावनो गाव गाब्रना लानाय बायदि जाबायना आइयाबो रायब्लाबो जेबो बुंनो हाला आङो बे पाप्पिनि थाखाय मोजांबालाबो अरजालामोन हाबा जानाय हिनजावखौसो मोनबाय आरो बेबो आंखौ लायाखै लायाबा दस्रा सिख्लाखौ गोसोबाबो अरजालामोन मालाय गथ' सानै गोनांखाय हिनजावखौसो मोनबाय ओमफ्राय बे हिनजावाबो मानो जेनेबा बे सेंग्रा मानसिखौ मानो मोजां मोननांगौ जाखो मिथिखायो गार्लफ्रेन्ड दङ होननानै अब्लाबो